Khulumbai नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायबाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै आंना पार्सेल सफैदों फिसा फिसा मा बुस्थुथाय मिथिला स' दायो आङो नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै देखायगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादों ना मा होनो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जल्दि आनबक्सिं खालामनोसै आं मिथिखाबाय बेयाव ड्राई फ्रुट्स दोङो मानो होनना बुंबा आं सोमावनायानो मिथिखादों माने ड्राई फ्रुट्स बिहरदोंमोन आरोना आङो मिक्स ना मामोनथाय ड्राई फ्रुट्स बिहरदोंमोन आङो बियो हेतु अर्गानिक पिउरिफाइ बिराद मोजां ओमफ्रायहाय नोंथांमोनाथ' मिथिखायो ड्राई फ्रुट्स जाबा मा मा बेनिफिट्स ओरैबायदि बेनिफिशियेल बुस्थु बियो बिराद मोजां बिनि थाखायनो बिहरदों आङो ओमफ्राय बे जाहैबाय ब्लुबेरि आरोना ब्लुबेरिबो बिहरदोंमोन आङो जानो थाखाय ओमफ्राय बेयावलाय माथो दङ स' बेयो जाहैबाय माल्टिभिटामिन आरोना माल्टिभिटामिन केपसुल बेखौहाय आङो दैलि जायो ओमफ्राय जिहेतु गोबावथार जाबायमोन आंनाव जोब्बायमोन ओंखायनो आं जानोसै आरोना बे जाबाय आंनि स्वभाब गिलास गैयालासिनो लोंनाय स' बेखिनियानोसै आरो फैबावबा आं नेक्स्टआवहाय नोंथांमोना दिन्थिगोन नै दायो एवनोसै बोरमा बेदर गोथाव एवनांगोन दे दाखालियो कमेन्ट्सफोराव बुंदों आरो ना खानाय गुसुं लायो माबा लायो आरो खानायानो लावाबा बिस्रा मा खालामनांगौ जाखो ना ने खानाया गुसुंखा आरो ना आंना ओमफ्राय खानाया गुसुं नालाय गोलाव खालामनांगौबाबो जाया माथो खालामनो गोलाव लानो गोसो आरो ना एकदम मिसिन लानो लुगैयो आं जान बिबारलायलायनाय ओमफ्राय खानाया गोलाव नंला नालाय गुसुं मोनो आरो ना आङो ओमफ्राय रावबो आंखौ एक्टिं खालामदों होननानै बुङो आरो ना एक्टिं खालामनानै बुंदों होनना बुङो आं रायज्लायनो बिदिनोखा ओंखायनो बिदिनो रायज्लायखायो आं ओमफ्राय आं माबा गोरा गोरा रायज्लायदों आरो ना बिदिनो लासै गथ'फोर रायज्लायग्रा खानायखौ जिखुनु स्र' खालामनानै सान्ति मोनबाय दा स्र' औ बेखायसो खालामदो बेबायदि नङा जे माबा सोरबा होनहरदो दासो खानाय स्ट्रेट खालामदो मादो आरे इयाव टाइम लिमिट थाया नङाना खानाय खालामनाया नङा होमबा सिगाङाव खालामनो सोलाबाखै दा खालामबाय सिगांबो आं खालामनो होनबाय थाखायोमोन आरो ना ओमफ्राय खालामनो टाइम मोनासै नालाय ओमफ्राय माइनावल' थाफैनो मोनबाय ओमफ्राय आं खालामना लाबाय आरो माइनावबो खालामना होबाय बिनि थाखाय माइनावनि थाखाय थेंक इउ बा मालाय खानायखौ जे बुरजा नुदोंलै नोंखौ मिथिबायना जाहाबो मा होनना बुंहरदों मिथिबाय आयौ माइसे साइज नुदों आनैखौ खानाय स्ट्रेट खालामनानै खानाय मोजां मानो मानसिफोरखौ बिराद मोजां नुमारो होनना बुंहरसोबायब्रा आब'आ माइनावा मोजां नुदों होनना बुंनाय थेंक इउ आब'खौ नायनोसैसिम जाबाय देखांबाय हालदै होबाय बरिया नों संथ'बाय थादो दे दायो ना गोरान बाथोनाबोथ' रेडि ओमफ्राय काजु बादाम एवनानै लाबाय थास' आथिं सायलायबाय थास' आथिंजों ना गोरानजों जालायनोसै गोथाव जायो जाया नायनोसै संग्राफोरा बोरै सङो सानफ्रोमबो आं संनानै जाहोबाय थानांगौ नामा नोंसोर दिनै संनानै जाहोदो आंखौ मिथिबाय मोजाङै गिदिर माथो थास' आथिङालाय वाव गाइस नै फान्थाव एवनो नागिरदों दायो एवखायाखै मोनसेबो
नै मोनबाय थास' आइथिंआ थास' आइथिंखौलाय बेसेथो देखायबाय थादों नोंथांमोना मिथिखायो थास' आइथिंजों ना संबाय स' गाइस नै ओरैबायदि गोथाव जादों बोरमा बेदरा नै जि गोथाव जाखादों आरो ना वाव फेन्टास्टिक होनदों थास' आइथिं ओमफ्राय फान्थाव ओमफ्राय ओंखाम दाय जानोसै So guys, नै इफोरखौ साफा खालामजोबदो फेन पुरा स्पिडाव सलायनानैहाय राननो थाखाय दोनना होदो बे रेकफोरखौहाय साफा सुजोब्बाय आरोना रेड एन्ड वाइट कालारनि जा रेक दङ बेयावहायनो दोनजोबदों नालाय किचेना जोंना फिसा जायो फ्लेटनिया मा खालामनो देनां न' लुबासो गोदोर दोराव आरामसे दोननो हागोन आरोना मालायफोरनिखौ नुबा जा बोरैबा मोनो जोंनिया जेबो नङा जि दोङो बेयावनो खुसि जानांगौ मानसिया नङा होमबा जोंनिया बाङाय फिसा नालाय बेनि थाखायनो बिदि जगार माने जोङो जगार खालामनानै लानांगौ आरोना स' देट बेयावहाय ग्रोब ग्रोबै आरामसे नैबे माल बुस्थुफोरखौ दोनजोबनो हायो मानो होननानै बुङोबा बेयावहाय बहुत बुस्थुफोर नांगौ जायो जिरा तिरा मस्ला गरमुरिस माबा माबि मा दोङो इफोरखौ दोननो गोनां जायो आरो लोगोसे बेनि अनगायैबो बे आंनि फेभरेट बुस्थु माहा दोनदो आनैयो ना गोरान इलाय ना गोरान आरोना ना गोरान थाखानाङो स' जोंहानि न'आव सोरबाफोर आलासि जानो फैबा ना गोरानखौ लाबोफाथारदे लोगोफोर नै बे जायगायावनो दोननांगौ आरोना आयु आरो माल बुस्थुफोर थिखांजोबनांगौ माने आं गालाय गुजाय नुथारबाय नालाय बेफोरखौबो बे सब खालामजोबनांगौ आरोना मोजाङै साफा खालामनांगौ नै बेयावबो साफा खालामजोबनांगौ फ्रिजाबो फ्रिज गोदोरखौ लाबोनो गोसोमोन खिन्थु फ्रिज गोदोर दोननो थाखाय जागा गैया जाहानावहा बेनि थाखायनो बे फिसाखौनो बे फिल्टारखौबो बेयाव लगायनांगौमोन होमबाना बेयो खिनियावबो माबा मोनसे बुस्थुफोर दोनजागौमोन नै बेयावसो होनांगौमोन फिल्टारखौबो गैया जायासै बेबो जायासै दे जेबो नङा बेखौ देनां भारासो होखागोन नालाय मानोथो नांबावगौ जाहानलाय नङा होमबा देनां न' लुबा न'आनोथ' माला लुगोन आनै नोङो स' गाइस नै आङो नैबेखौ अर्डार खालामदोंमोन आरोना बेयावहाय प्लान्ट्सनि जिहेतु पटखौ एसे हाइट खालामनो थाखाय बेल' आंलाय गासिखौबो गोदोर फैगोन होनना सानदोंमोन नैबेखौबो गोदोर फैगोन होनना सानदोंमोन आङो बेल' जासिगोन आरोना नायनोसै र' जायोना जाया स' गाइस फिसासो जाबाय आं गिदिर फैगोन होननानै सानदोंमोन आरोना लस जाबाय आंहा दा मा दोनबावनो आङो सोलायहैफिनसै आङो रिटार्न खालामफिनसै बेखौहाय आङो रिटार्न खालामासै आरोना एक्चुअलि बियो माल्टिपार्पसनि थाखायनो इउज खालामजायो नालाय बेखौ आङो प्लान्टार पट बिदि इउज खालामालासिनो बेखौहाय आङो एज ए बास्केट स्टरेज बास्केट इउज खालामबाय नैबे मोनसेयावहाय दोनबाय आङो नै थाखा थिंख्लि आंनियावहा फैसा जमा खालामोना गाइस स' बेखौहाय दोनबाय आङो ओमफ्राय बेखौ दोननायाव माने सेफटि आरोना बे बिराद रोजा नालाय ओमफ्राय बेखौहाय आरामसे आङो बे सिङावहा दोननो हायो आरोना आरामसे ओमफ्राय बे गैयाबा सेफटिया खम नालाय ओमफ्राय नैबेयावहाय आंनि हेयार ड्रायारखौहाय दोनो आङो ओमफ्राय बेयावहाय आङो आंनि माल्टिभिटामिन्स ओमफ्राय माबा माखासे नांगौ जानाय बुस्थुफोरखौ आङो आंनि बे ड्रेसिं मिररनि खाथियावनो दोनो ओमफ्राय नैबेयाबो आराम जायो आरोना बेबायदि दोनबा स' हेल्पफुलानो जाबाय बेयो गासै 600 सामथिं लादो आरोना 700आनो हम स' 700निबाबो बिराद इउजफुल जाबाय आरो आं बेखायनो रिटार्न खालामासै